हेल' लोगोफोर, दिनै 17 आगष्टजों फुंनि समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन आसामाव कर'नानि आपडेट। मैया अदेबानि 16 आगष्टखालि सानै बर' सुबुङा कर'ना भाइरासजों रुंसारि जालांबावबाय आसामाव। दा बिथांमोनखौ नुनो मोननाय जागोन हल'राम सियारि बाक्सानिफ्राय आरो तरुन ब्रह्म क'क्राझारनिफ्राय। दा बेजों लोगोसे आरोबाव गासै 7 थैनाय जादों। बिथांमोननि गेजेरावहाय दंमोन माखासेफोरा नुनो मोनगोन नोंथांमोनहा मुहिबुद्दिन आहमेद शिबसागरनि, बेनिफ्राय आशुतोष दे काछारनि, बेनिफ्राय दङ दिलीप भागवती दरंनि, बेनिफ्राय प्रदीप राम सिंह राजवार, ओमफ्राय भुबिन्द्र गुप्त बिथांमोना सानैबो डिब्रुगड़नि, आरो सानै बर'खौ आं खिन्थाखांखाबाय। दा बेजों लोगोसे गासै गोदान केस 1317 आरो गोदान डिसचार्ज 1929 सा हगारनाय जादों। दा बेजों लोगोसे टटेल दङ 76,875, डिसचार्ज 55,215, एक्टिभा 21,468, थैनाया 189 सा, माइग्रेटआ 7 बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन आगुनि गोख्रों क्रिकेटार चेतन चौहान बिथाङा गैलिया होनदों। साननैसो सिगाङावनो गोब्राब लोमजानायनि सोमोन्दै नोंथांमोना नुखादोंमोन खौराङाव। दा मैया 16 आगष्टखालि बिथाङा गुरुग्रामनि हस्पिटालाव जोबथाहांबोबाय होनदों। बिथांनाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनिफ्राय नुनो मोनगोन 2020-21 मायथाइनि ISL अर्थात इण्डियान सुपार लिगनि सोमोन्दै। दा बे बेलायाव नुनो मोनदों बे मेट्स एबा खेलाखौ गवाया दैदेनसिगोन होनदों आरो बेखौ नभेम्बर दाननिफ्राय जागायगोन होनदों खेलाखौ। गासै 3 जायगायाव गेलेजागोन। बेफोर जादों फेटरदानीनि जवाहरलाल नेहरू स्टेडियाम, बेनिफ्राय बेम्बलियानि GMC एथलेटिक स्टेडियाम आरो भास्क'नि तिलक मैदाम स्टेडियामाव जागोन होनदों। दा बेयाव फोरमायनाय जादों बेखौ। दा 4 नाम्बाराव दङ आसामनि सोलोंथाइ बिथिङाव सोलायनाय फैनो हागौ। सोलोंथाइ मन्थ्रि फोसावनाय बायदिब्ला फैगौ सोलोंथाइ बोसोरनिफ्राय थाखो 5 सिम बिमानि राव एबा ओनसोलारि रावजों सोलोंथारनो गोनां जानानै फैगोन होनदों। दा बेयाव इंराजि बिजोंजों फरायनाय अर्थात इंराजि मिडियामनियाबो बेयाव बारग'नाय नङा होनदों। इंराजि मिडियामनियाबो बिमानि राव एबा ओनसोलारि रावजों फोरोंथारनांगोन क्लास 5 सिमा। बेनिफ्राय क्लास 6 निफ्रायसो इंराजि एबा गुबुन गुबुन बिजोंफोरखौ फोरोंनो हानाय जागोन बा लानो हानाय जागोन। अदेबानि बेनि बागै फैगौ डिसेम्बर एबा जानुवारियाव फाइनाल फोसावनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना आसामनि दैबानानि थासारि। आसामनि दैबानानि थासारिया दासिमबो जोबनानै थाङाखै, हथात गोहोमा दाबो जोबनानै थाङाखै। दा 16 आगष्टसिमनि डेटा बादियै गासै 31 था गामिया दासिमबो लोमजाना दं आरो 11,822 सा सुबुङा लोमजानानै दं, अर्थात एफेक्ट जानानै दंबावो होनदों। दा आजमाया बेखौ फोसावनानै होदों। नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै होनाय जादों बे 16 आगष्टनि आपडेट। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।